खुलुमबाय बड' लेटेस्ट आपडेटआव बयखौबो बरायबाय रादाबखौ फरायदों आं प्रमद खाख्लारिया। गिबि निउस दङ बर'नि थरसे हाथरखि जोलुर गेलेगिरि हलिचरन नार्जारिया फिन से गल सोनो हादों। थांनाय मोनायाव चेन्नाइआव खुंजानाय हायद्राबाद एफसी आरो चेन्नाइ एफसीनि गेजेराव जानाय मेचआव हायद्राबाद एफसीआ चेन्नाइ एफसीखौ 3-1 गलनि फारागथियाव फेजेननो हायो। मैयानि बे मेचआव बर'नि फिसा हलिचरन नार्जारिया हायद्राबाद एफसीनि जानानै गेलेनायाव 1 गल सोनो हादों। बिथांनि गल सोनो हानाया बर' हारिखौ गोग्गाहोदों। डक्टर अनजालि दैमारिनि फिसाजो मिंरिंपि दोरबि दैमारिया बर' हारियाव गोग्गानाय लाबोदों। थांनाय 2 डिसेम्बराव डक्टर अनजालि दैमारिनि आंगो फिसाजोआ नेशनेल इन्स्टिट्यूट अफ डिजाइन अहमदाबादनिफ्राय BDS डिग्री फिल्म एन्ड भिडिअ कमिउनिकेशनखौ मोननो हानानै बर' हारियाव गोग्गानाय लाबोनो हादों। BTCनि बारग' गाहाय हाग्रामा महिलारिनि सायाव BTRनि गाहाय प्रमद बर'नि फिन बेरफुसार बिबुंथि। हाग्रामा महिलारिया बिरो, मोसायो, दुगैयो, ओंखाम जायो, हाग्रामाया उन्दुना थायो, गाबो, बबेयाव मा खालामो बेजों जोंहा जेबो लोब्बा गैया। जों बड'लेण्डनि 35 लाख रायजोनो गोजोनखौ होनांगौ, गोजोन लाबोफिननायनि खामानिखौ मावनांगौ। गासैबो लाइमोनफ्रा मोजां सोलोंथाइ मोननांगौ, गासैबो आबादारिफ्रा मोजाङै आबाद मावनो हानांगौ, गासैबो जाति जनगोष्ठीया गोरोबनानै सोलिलांनो हानांगौ बेखौनो लुबैयो होनना बावैसो आसाम सरकारजों खुंजानाय आसाम डाइरेक्ट रिक्रुटमेन्टनि 3rd ग्रेडनि स्किल टेस्टनि खालारखौ फोसावबाय। लिरनाय आनजादाव उथ्रिनो हानाय बिजाथिफोरखौ डिसेम्बरनि 21 खालाराव स्किल टेस्ट लानाय जागोन। मख'नो गोनांदि 3rd ग्रेडनि लिरनाय आनजादाव 26,600 बिजाथिफोरा उथ्रिसार जानो हादों। आलादा रायजो बड'लेण्ड सोरजिनायनि सिमाङा साफ्रोम बर' फिसानि सिमां। आलादा रायजो सोरजिनायनि थांखि लानानै बर' माहारियारि फरायसा आफाद बनस'आ फैगौ 7 डिसेम्बर खालारखालि उदालगुरि जिल्लानि नोलोबारि गेवलां गेलेग्रा फोथाराव सुबुं गौमा हाबाफारि लानाय जादों। बे हाबाफारियाव साफ्रोमबो बर' रायजो राजाफोरखौ फैनो आरो बाहागो लाफैनो थाखाय मिरु बनस'नि बिबानगिरि सन्जय नार्जारि बिथाङा खौरांगिरि मेलनि गेजेरजों खावलायदों। आलादा रायजो बड'लेण्डआ बर'नि मोनसे गुबै थांखि, जाय थांखिखौ बड'फाया बर' हारिनो दिन्थिनानै गालांदोंमोन। बे बिथांनि सिमाङा जाफुंसार जानो हायाखै। बे आलादा रायजो बड'लेण्डखौ राव होनो रावबो गैयैलाय बनस'आ मोनसे गोदान जुगनि आदब खायदाजों बड'लेण्ड रायजोखौ जाफुंसार होनो जानजि खाफ्रादों होननानै खौरांगिरि मेलनि गेजेरजों फोरमायथियो। BTRनि फिक्स पे साख्रिआवला आफादनि गोख्रों हुमखि। क'क्राझाराव अल BTR CSP सेलेक्टेड फिक्स पे साख्रि मावग्राफोरनि खौरांगिरि मेल। थांनाय मे दानावनो BTC काउन्सिलआ EC मिटिंनि गेजेरजों लानाय थांखिखौ दासिमबो मावफुंनो हायाखै। डिसेम्बराव साख्रिखौ रेगुलार खालामाब्ला जानुवारिनिफ्राय गोख्रों सोमावसारनो BTC सरकारखौ हुमखि होदों। आथिखालनि प्रमद बर' दैदेननाय सरकारखौ BTCनि गुबुन गुबुन साख्रि मावगासिनो थानाय सा 103 ग्रेड 4 साख्रि मावग्राफोरखौ थाबैनो रेगुलार खालामनांगौ होनना खौरांगिरि मेलनि गेजेरजों खावलायदों। दिनैनि रादाबा एसेनोसै। नोंथांमोना जुदि आंनि रादाबखौ खोनासंनानै मोजां मोनदोंब्ला अन्नानै लाइक, शेयार आरो साबस्क्राइब खालामनो दाबाव। गोजोन्थों।